Kebetulan saya main YouTube ya, kayak edit selipet dong. Edit short video जोंनि दिनै रिलिज होगोन. दिनै गोदाव सोराव ना टाइटेला गोदाव सोराव माने शर्ट मुभिखौ दिनै रिलिज होगोन माबायाव मा नामलै मिनिमाला प्रडाक्शनाव नोंथांमोना नायनो हागोन. लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होना होगोन. जोंना बसा गुन्दायाव दं बेयो. बे एक्ट्रिसआव दं. आसलानो केमेरामेना जोंना. Dida sebay nih, tangan harus sebay ya sih ber. Iya. थांनानै रिलिज होनोसै नोंथांमोना नायदो डिसक्रिप्शनाव होबाय दं. दंब्रा दं. सानै फैबाव नांगौ दं नोंबाय दं. भिडिअखौ नायलांबावदो. ओंखारबाय गासिबो होलांजोब्बाय. माखासे गैयालै राइडारा गैयालै गरिब मानसि मानसि जोंना सोलियोलै बोरै नांगौ जायो जोंना सानैबो. बाइक सालायै सालायै फैनानै एसे मेंबाय दायो गुदलि बाजाराव जाहांदों. जायोलै गरिब मानसि नै इफोरावनो जायो ना फैसा थाखाबो गैलाय लाङा रेस्टुरेन्ट गिदिर गिदिराव हाबनो. मा जागोन? मा दं थाइखौ जागोन? ओमफ्राय नों मा जागोन? गासिबो जाखांबाय जोङो दायो थांसै. भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंबा लाइक खालाम साबस्क्राइब खालाम. मा होनो माइदुरि? लाइक शेयार कमेन्ट आरो बेल आइकनफोरखौथ' माब्लाबाबो दाबावखा नोंथांमोन. आरो साबस्क्राइब खालामदो ना इन्टारेस्ट मोनदोंबा. आरो नोंसोर मा खालामनांगौ मा खालामनाङा नोंसोर मिथिखागौ. जों बुंलायनांगौ गोनांथि गैया आरो ना लोगोफोर. होमबा भिडिअखौ बेवहायनो फोजोबनोसै. बाय.